आफा इसोरनाव आं दैलि आर'ज गाबो जे जोंनि BPF हान्जाया 2025आव जाहाथे गोदानै आरोबाव सरकार दाफिननो हायो बेनि थाखाय आङो आर'ज गाबखादों, बेलेग गैया आंहा। उदालगुरि जिल्लानि BBCAनि जिथु थामथि दिनै थार्ड डे 111 इयार्सनि दिनै सानब्रैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बर' बाप्टिस्ट चार्चआ बेवहाय सभा लिंदों। बिनिनो दिनै थामथि सान, गाबोन जोबगोन होनदों। जायखिजाया आङो दिनै बे चार्चआव बे सभायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबदों जे जोंनि BTCआव थानाय जेसेबां जाथि जन'गस्ति दं बयबो जाहाथे आलो गोजोनै सान्थियै थानो हायो, बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों। आरो मोनसे खोथा स्पस्त' आङो दहाय मेलाव सभानि मिटिङावबो आं बुंदों आंनि स्पिचआव, आं बेखौनो दैलि आर'ज गाबखायो, बियो सैथो खोथा। आफा इसोरनाव आं दैलि आर'ज गाबो जे जोंनि BPF हान्जाया 2025आव जाहाथे गोदानै आरोबाव सरकार दाफिननो हायो बेनि थाखाय आङो आर'ज गाबखादों, बेलेग गैया आंहा, उफाय गैया। इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबबाय थायो दे। फैबाय थायो आङो, मोजां मोनो, गोसोखौ सान्थि मोनो। एखेलगे जयै आर'ज गाबफानो मोनोब्ला गोसोखौ सान्थि मोनो। फैगौ बोसोरावबो निस्सय लेंहरबा आं फैगोन। राजनितिया बेलेग बुस्थु, खिन्थु जोङो मानसि हिसाबै, जाथि हिसाबै गावजों गाव अनलायनायखौ दोनबाय थायोबा मोजां, बास।